हारियानो देरसिन दोलोआ देरसिन नङा हारियानो थायाब्ला मा दोलो खालामनो जोंनि आफादफ्रा गोरा जा जों बेखौ बुंबाय थादों जोंनि आफादफ्रा गोरा जा फरायसाफोराबो गोरा जा आरो बे जाय जाथि आफाद इउपिपिएलआबो जाथिनि खोथा बुंनानै फरायसा आफादजों बे माने सापर्ट खालामनानै देरलांनाय नोंसोरबो ओंखारबो गोरा जा जाथिया देरसिन पार्टिया देरसिन नङा बिपिओबो ओंखारबो खामानियाव फै जाथिया देरसिन बे पार्टिया देरसिन नङा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिफ्राय आयेन बेरेखा हा दखल खालामनायफोरखौ होखारनांगौनि आयेन आरो गोजौ बिजिरसालिनिबो बिथोन दंखायो। बिटिसिआव गासै 3,49,505 बिगा हाया आयेन बेरेखा दखल जाना थानायखौ उद्धार खालामनो गासै बर'नि आफादफोरखौ खावलायदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। सिडली एन्डेल आरो गुबुन लिरगिरिफोराबो लिरना गालांखादों ब्रह्मपुत्र हायेनाव गिबि थाफैजेनदों बर'फोरनि नखर नाथाय दिनै बर'फोरा गावनि न'आवनो हा गैजाया। बड'लेण्डनि जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे मजाबारि आरो नांदरबारिनि थागिबिफोर जथायै मोनसे हानजाया मैया चिरां जिल्लायाव ट्राइबेल बेलेन्स ब्लक हाखौ आयेन बेरेखा हा दखल खालामना थानायफोरखौ थाबैनो होखारनांगौनि थांखिजों सिडली बेंखनथाइनि मावख'गिरि अमित कुमार बर्मनखौ मावखुलियाव लोगो हमफैदों। दावराव देख्रेब नार्जारि आरो जनक लाल बसुमतारीनि दैदेननायाव मैया बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि हानजाया चिरां जिल्लानि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव गोग्लैनाय मजाबारि आरो नांदरबारि गामिनिफ्राय आयेन बेरेखा आरो दखल खालामना थानायफोरखौ थाबैनो होखारनांगौनि थांखिजों सिडली बेंखनथाइनि मावख'गिरि अमित कुमार बर्मनखौ मावखुलियाव लोगो हमफैना माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायफैयो आरो बेबादि बाथ्राखौ सावरायखांनायनि उनाव बिथां दावराव देख्रेबा ओरैबादि फोरमायथिदों। जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय फैदों आदा जनकलाल बसुमतारी ओमफ्राय हजों मजाबारि गामिनि रायजो राजाफोर ओमफ्राय नांदरबारि गामिनि रायजो राजाफोर दङ। दा बेयाव फैनायनि उद्देश्य जाहैबाय जों बे मजाबारि बर' मजाबारि सद' मजाबारि बे गामिनिफ्राय जथ' इभिक्सन माने इलिगेल इनक्लुजार्स दं बे इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै जों बिराद गोबावनिफ्रायनो जों नांबाय थादों। नांनाय हिसाबै आगोलाव जोंहा चिरांनि डिसिआ बेखौ एगजिकिउटिभ मेजिस्ट्रेट दायथ' होनानै बिसार खालामबाय आरो बिसाराव बे हाया जे बर'फोरनि आरो बे बर'फोरनि हायाव सोर सोर मानसिया अकुपाय खालामनानै थादों आवग्रिनो हादों बे जिनिसखौ बियो बिसार खालामनानै लिरना हरदों आरो बे जायगायाव बर'फ्रा गावसोरनो आप टु डेट एखेबारे खाजोना थाजिना थानानै दङ दासिमबो होयो हानि रेकर्डआ गासिबो फिसिनानै दंजोबो दा होखारनांगौल' बाखिसै आरोखि दा बे हिसाबै चिरांनि जायनाखि एगजिकिउटिभ मेजिस्ट्रेट बियो जायनाखि बिसार खालामना हरबाय बेखौ जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बिटिसिआव हैदों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ सार्कोल अफिसाराव चिराङाव नैबे सिडलियाव बेयावबो रिपर्ट बिहरदों एक्सुवेलि मा जाना दं बेखौ बिहरदों आगोलावनो दा खिन्थु माखासे फाइलफ्रा हयथ' बोरै बोरै गोमानानै थादों जोंथ' बुजिनो हायाखिसै दा गोदानै दाखालि जोंना माने जयेन्ट सेक्रेटारिया बिटिसिना दानि नैबे सार्कोल अफिसारनाव रिपर्ट बिहरबाय जे बिदि स्टाफ कपि नांगौ बेयाव ट्रेस मेप नांगौ आरो बे जायगायाव बेसेबां एनक्रचमेन्ट दङ सोर सोरनि हायाव सोर सोर एनक्रच जादों बिनि लिस्टखौ नांगौ होननानै बिसोर बिटिसिआ बिहरफिनदों। दा जों रायलायनाय बादिब्ला सिडली सार्कोल अफिसारा आगोलावनो 2021आवनो बे जायगानिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै जेसेबां रिकुवारमेन्ट दं बेखौ बिहरदों आरोखि बेसेबां खरस जागोन मागोन बेसेबां पुलिस मिलिटारिनि प्रयजन जागोन बेयाव बेसेबां बुलडुजारनि प्रयजन जागोन बेखौ माने बिहरदों होननानै जोंनो सार्कोल अफिसनिफ्राय खोन्थादों आरोखि दा खिन्थु बेफोर जिनिसा दा जों फाइलाव गैया मोनाखै दा गोदानै नै दिनैसो हयथ' नैबे दानि माने सार्कोल अफिसारा बेखौ गोदानै बानायना हरफिनगोन दा बेखौनो जों थाबैनो बानायनो थाखाय जोङो दा दिनै रिकुवेस्ट खालामदों आरोखि दाथ' सम्भब दं जाथारनांगौ जायोथ' खुनु खोथा गैया एखेबारे आयेना जोंनि आखायाव दा जोंनि सायाव जोंनि फेभाराव दं आयेना हाया जोंनि नामावनो दंजोबो गासिबो खाजोना आप टु डेट होनानै दङ दा गथे बे जायनि खुनु प्रश्न गैया एक्सन लानांगौ आरोखि दा आयेनखौल' माने जोङो दा बाहायनांगौ दा बिटिसिआ जोंनि सरकार दा जोंनि सरकारा जुदि बाहायोब्ला इमिडियेटलि बे थाब एक्सन जायो आरोखि गभर्नमेन्टनि सायाव बेसेबां फोथायनाय दं नोंथां जोंहाबो फोथायनाय दं मावथारनांगोन मावनो खानांगौखा आरो आयेनाव दंखायो अर्डार दंखायो आयेनाव दंखायो चेप्टार 10नि जायनाखि रुल्स दं बेयाव दंखायो आरो लोगोसे गोदानै जा माने हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार दंबावो हाइकर्टआव अर्डार बाय जेसेबां ट्राइबेल बेल्टआव इलिगेल एनक्रच जादों बिसोरखौ माने होखारजोबनांगौ होननानै अर्डार होनाय दंखायो दा गथिखे जोंहा अर्डारखि अर्डार जा दंखायो ओरैनो हानि रुल्सआबो दंखायो आयेनबो दंखायो चेप्टार 10बो दंखायो दा जों माबादि जाजानो लुगैनायनि खोथा जाहैबाय बिसोरो एभिक्सन खालामनांगौ बाथ्रा बेल' एभिक्सन खालामनांगौ आरो थाबैनो खालामनांगौ दा बेखौ लेट खालामनाङा आरोखि दा जिहेतु माने चिराङाव बेसेबां गुवार हा दखल खालामनानै दं बिसोरो गासै चिरां हिसाबै बुङोब्लाथ' चिराङाव आं एक्सुवेलि रेकर्डखौ लाबाखै चिराङावबो अनुमान बेयाव दङ बेयाव माने बिदिनो 1 लाखसोनि समान चिरां डिस्ट्रिक्टआव दङ आरोखि 1 लाख बिगासोनि समान चिरां डिस्ट्रिक्टआव दङ
दा चिरां होनब्लाथ' ट्राइबेल बेलबो हाबनाय दङ जोंनाव डिटेल्स रेकर्डआ दंजोबो आं दिनै बेखौ लाबोनाय जायाखै अबसे डिटेल्स रेकर्ड दंजोबो दा गासै बिटिसि एरियानि रेकर्डखौ जों मिथिगौ बिटिसि एरियायाव चिरां बाक्सा उदालगुरि बेफोर गासिबो एरियानि टटेल माबाया इनक्लुजमेन्टआ 3,49,505 बिगा हा इनक्लुज जानानै दं आरोखि दा बेखौ उद्धार खालामनांगौ जों दा जों बेखौ उद्धार खालामनो थाखाय जों गासिबो जोंनि बर'फोरनि आफादफोरखौ जों खावलायो बेयाव जों खुनु डिफारेन्स लालायनाङा गावजों गाव नांलाय खमलाय दोनथ'लायनांगौ दा जों खामानि मावनायाव जों जनजाति सुरक्षा मन्थ्रिआ रायजोनि बर' जाथिनि खामानि मावनायाव एक गद जों रावखौ फाराग खालामो जोङो आगोलावबो नारसिनबाय थाबाय बुंबाय थाबाय खिन्थु बिदिनो दिन थांबाय मावाखिसै मावनो होननानै खोथाबाय जों मावगोन सानबाय कभिडनि बाथ्रा फैबाय थालांबाय खिन्थु एबार खिन्थु जों बिदिखौ जों मानिनाय नङा जोङो एखेबारे नारसिनगोन आरो रायजो राजाफ्राबो लुबैबाय जोंखौ रायजो राजा बयबो बुंगासिनो दं एखेबारे आन्दलन खालामदों होननानै बुंगासिनो दं दा नैबे कभिडनि बाथ्रायाव जों दा आन्दलनावबो एसे थाबथाहोनो गोनां जादों आरोखि खिन्थु जों बेखौ लाथारनांगोन दा रायजोफ्रा जोङो बेयाव जों सहयोग होनांगोन आरो बयबो आफादफ्रा जों सहयोग होनांगोन मानोना हायानो जोंनि जिउ हायानो जोंनि थैस' थांस' बे हाखौ जुदि जों उद्धार खालामनो हायाब्ला जों बहा थांनो आरो बे हाखौ हानि थाखायनो जोङो आलादा रायजो बड'लेण्ड बिदों दा दिनै आलादा रायजो बड'लेण्ड बिनाय मालिकफ्रा हानि बिगोमाफ्रा जुदि दिनै हायानो जुदि गोमाजोबोब्ला मालाय सेयैसो लांजोबब्ला होमब्ला जों बोरै मोनगोन बड'लेण्डखौ जों बोरै मोनगोन बड'लेण्डआ बोरै जागोन बेखायनो जोंनि खामानियाव बयबो रायजो राजा जोंखौ सापर्ट खालामनांगौ मदद होनांगौ आरो जों बेखौ मोनजासे उद्धार खालामजासे जों जुजिगोन आरोखि जों बेखौ जों दिनै बुंथियो बेनि थाखाय आरो दिनै बेल ब्लक एरियायाव हाबनाय खोथा बेबो जों जुदि गोरामोनब्ला जोंनि आफादफ्रा गोरामोनब्ला सोर बेलाय जोंनि जायगायाव हाबनोलाय जोंनि आफादफ्रा गोरा जा जों बेखौ बुंबाय थादों जोंनि आफादफ्रा गोरा जा फरायसा आफादफ्राबो गोरा जा आरो बे जाय जातीय आफाद इउपिपिएलआबो जाथिनि खोथा बुंनानै फरायसा आफादजोंनो बे माने सापर्ट खालामनानै देरलांनाय नोंसोरबो ओंखारबो गोरा जा जाथिया देरसिन पार्टिया देरसिन नङा बिपिएफआबो ओंखारबो खामानियाव फै जाथिया देरसिन बे पार्टिया देरसिन नङा नों गाबोन जाथियानो थाबा नों मा पार्टि खालामगोन दालाय दाथ' दिनै बिफद जाबायना जोंहा खैफोद जाबाय दिनै मालाय जाथिखौ फुस्लिमबाय थानानै जों माने जोङो गावनि मोननांगौआनो दिनै जोबलांसै आरोखि दा